हाय लोगोफोर, दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननो जोबोद स्पेसियेलि मोनसे भिडिअ' खालामनाय जादों। बे जाहैबाय जोंनि साफ्रोमबो नोगोरारिफोरा बा जोंनि साफ्रोमबो बर'फोरानो गोबाङानो मिथिया जानो हागौ जे जोंनो थाखाय मोनफ्रोमबो न'खरनि थाखाय मोनफा मोनफा स्कलारशिप ओंखारनानै दंगासिनो थायो। जोंनिफ्राय नेसनेल लेभेलनिफ्राय स्कलारशिप होयो। बे स्कलारशिपखौ जों मोननो रोङा एबा एप्लाइ खालामनो रोङा। दा अब्ला माबे बिथिंनि स्कलारशिपखौ बाहाय खिथानो आखायाव लानाय जादों आरो बेसेबांसिम मोनगोन बेसेबांसिम मागोन नोंथांमोना बेखौ डिटेल्सै गोबाव खालामाजासे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां आरो बुजिनानै ला आरो नोंथांमोनहा ट्राइ खालामनो दाबाव। अब्ला लोगोफोर फैदो जोङो बेनि थाखाय जोङो फार्स्ट टाइम नोंथांमोननो क्रोम ब्राउजाराव थांदिनि। नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव हाबहैदो। हाबखांनायनि उनावहाय डाटाखौनो डाटाखौ खेवथारनांगोन, जों बयबो बावफ्राङो। बेनिफ्राय सार्च बार दङ, सार्च बाराव नोंथांमोनहा बाहाय थुनांगोन नेसनेल स्कलारशिप पर्टेल NSP सर्टै लिरबाबो जायो। बेनिफ्राय सार्च खालामखांनाय लोगो लोगो बेबायदि नोंथांमोननि थाखाय इन्टारफेस जानानै फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्ट टाइमाव बेखौ डेस्कटप मुडआव दोनग्रोना नांगोन। ओरैजाय साइड थानानै नै डेस्कटप मुड दङ, रिकुवेस्ट डेस्कटप साइट, बाहाय अन होनानै लाबानो जाबाय। अन होनानै लाखांखानाय आंनिया। बेनिफ्राय बाहाय था। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों नै बाहाय जानाखि नैबे नेसनेल स्कलारशिप पर्टेल हम, बेखौ नोंथांमोना अपेन खालामनानै लादो। अपेन खालामदो। क्लिक थुखांनायनि उनाव दान्दिसे उनावनो अपेन जानानै फैगोन। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोनहा जानाखि श' जागोन बे श'नि गेजेरजों खार। दा बेवहाय आंनि नेटआ स्ल', ओंखायनो बेवहाय जोबोद लासै खारगासिनो दङ। नोंथांमोनहा जुदि नेटआ खराबा थाबैनो जानानै फैगोन। बेनि सिगां नोंथांमोना जुदि डेस्कटप साइट मुड खालामोबा बिदि जायो, बेबो मोनसे खोथा। ओंखायनो डेस्कटप मुडखौ अफ खालामनानै दोनोबा थाबसिन जायो। बिलाइ फैबाय नै। दानिया नोंथांमोना बाहाय खनसे हाबखांनायनि उनावहाय दा नुनो मोनगोन फारियै नेटआ जोबोद स्ल'। नोंथांमोननिया जानांगौ जोबोद स्पिड। बाहाय गोबां रोखोमनि स्कलारशिपफोर मोननो हागोन नोंथांमोनहा। बिनिफ्राय एप्लाइआ मा होनो आं दा जेखौ खिथानो नागिरदों बे मोनसेल' जागोन। नैबाहाय एटेनसन इनस्टिटिउट्स बाहाय माखासे मा होनो एडभार्टाइजमेन्ट जाखांनानै थाबाय थायो, बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बिनिफ्राय बेखौ ओरै बोखोलांबाय था दानिया नै बाहाय नाय। बेनिफ्राय बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन फारियै बाहाय दङ। से नाम्बाराव मिनिस्ट्रि अफ माइन'रिटि एफेयार्सनि दङ, डिपार्टमेन्ट अफ इमपावारमेन्ट अफ पार्सन्स उइथ डिसेबिलिटिसनि दङ। नाथाय बाहाय आं गासैखौ खिथानो आखायाव लानाय जायाखै। नैबे जायनाखि बाहाय दङ मोनसे नोंथांमोना नुनो मोन्दों डिपार्टमेन्ट अफ स्कुल इडुकेसन एन्ड लिटारेसि दं बाहाय। बिनि सोमोन्दै बेखौ खिथानो आखायाव लानाय जादों। बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेयाव नैबाव क्लिक खालामना होबानो जाबाय। क्लिक खालामखांनाय लोगो लोगो नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन नेसनेल स्किम अफ इनसेन्टिभ टु गार्लस फर सेकेन्डारि इडुकेसन। दा बेबो दङ। बेनिफ्राय गाहायाव दंबावो नोंथांमोना नुनो मोनदों नेसनेल मेन्स काम मेरिट स्कलारशिप। नेसनेल मेन्स काम मेरिट स्कलारशिप नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों जानांगौ। बेयाव नोंथांमोनहा थुनो दाबाव। थुखांनायनि उनाव नोंथांमोनहा गासैखौबो डिटेल्सै नायनानै ला। आं बिनि सोमोन्दैल' खिथागोन, गुबुनफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोनहा नुनो मोनगोन। दा बेखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा बाहाय मोनसे नुनो मोन्दों जानांगौ गाइडलाइन्स। नैबे गाइडलाइन्स नुनो मोन्दों। बे गाइडलाइन्सआव नोंथांमोनहा क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामखांनायनि लोगो लोगोनो नोंथांमोननि थाखाय मोनसे PDF फाइल नुजागोन। बे PDF फाइलखौ नोंथांमोनहा फार्स्टआव आं खिथानो होखानो आखायाव लादों। नैबे डट मोनथामाव थुनानै नै डाउनलड ओंखारदों साइडजों, बे डाउनलड अपसनाव नोंथांमोनहा बेखौ डाउनलडआव बेवहाय थुनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। आरो जुदि नोंथाङा इंराजि बुजियाब्ला अब्ला नोंथांनि इंराजि बुजिनो गोरों गुबुन जायखिजाया सासेखौ फरायहोनानै बेखौ सोमोन्दै सोंहोनानै नोंथांमोनहा मिथिना लानो हानाय जागोन। दा बाहाय आंबो खिथाजोबनो हानाय नङा। जा हायो मोनसे मोननैखौ आं मेनखौ खिथानानै होगोन। मानो होनबा बे जोबोद बुरजा टार्म्स एन्ड कन्डिसन्सफोर दङ। दा जायखौ बाहाय भिडिअनि गेजेरजों फोरमायजोबनांगौबा जोबोद लेंथ जानानै फैगोन, गोलाव जानानै फैगोन। अब्लाबो नोंथांमोननो खिथानो आखायाव लानाय जादों। फार्स्ट टाइम नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों 1 नाम्बाराव आन्डार दिस स्किम 1 लाख स्कलारशिप awarded to the gift of meritorious students whose parents' income is not more than 1,50,000 from all sources। माने मा होननाय जादों बाहाय 1 नाम्बाराव नोंथांमोनहा नुनो मोन्दों जायफोर फरायसानि बिमा बिफाया बा गार्जेना बोसोराव 1,50,000 खामायनो हाया, बिथांमोननि थाखाय बे स्कलारशिपखौ हरनाय जायो होन्दों। बे जागोन मोनसे। बेनिफ्राय नोंथांमोना 2 नाम्बाराव नुनो मोन्दों बेखौ मानि थाखाय होनाय जायो होन्दों। मोननै सेक्सनाव होनाय जायो। मोनसेया जाहैबाय प्रि मेट्रिक आरो मोनसेया जाहैबाय पस्ट मेट्रिक। प्रि मेट्रिकआ जाहैबाय नोंथांमोननो
नुनो मोनगोन मेट्रिकनि सिगांनि माने मा बे क्लास 9निफ्राय 10 8 9 10 बे मोनथाम क्लासनि थाखाय होनाय जायो। 7 बारग'नाय लोगोनिफ्रायनो होनाय जायो। नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला। आरो मोनसेया जाहैबाय पस्ट मेट्रिकआ जाहैबाय 11 आरो 12 आरो ग्रेजुवेट लेभेलनिसिमबो हैनाय जायो। मेक्सिमाम 11 आरो 12नि थाखाय होनाय जायो। नोंथांमोना बाहाय फारियै नायना लाबानो नुनो मोनगोन। नैबे दंखायो नै 7निफ्राय 8 थांनाय 9सिम थांबाय ओमफ्राय ओरैजाय 10नि उनाव 11 12 बे दङ। नोंथांमोना बेखौ फारि फारि फरायनानै नायबा नुनो मोनगोन। दा बेनि थाखाय नोंथांमोना एगजामिनेसन होनो गोनां जानानै फैगोन। मोननै एगजामिनेसन होनांगोन होनदों जायफोरा केन्डिडेटआ मा होनो नोंथांमोननि जायफोर न'खरा 1,50,000 रां खामाया बिथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। दा बाहाय आं सर्टलि गासैखौबो नोंथांमोननो खिन्थानो हायाबाबो सर्टलि खिन्थानो आखायाव लागासिनो दङ। बाहाय मोननै टेस्ट लानाय जागोन होनदों। मेन्टेल एबिलिटि टेस्ट, बेयाव मेन्टेल एबिलिटि टेस्टआव मोनसे एग्जाम जनो नांगोन आरो मोनसेया जाहैबाय स्कलास्टिक एप्टिटिउड टेस्ट दङ। स्कलास्टिक एप्टिटिउड टेस्ट आरो मेन्टेल एबिलिटि टेस्टआ मा बेखौ नोंथांमोनहा बाहायाव नायलांबा नुनो मोनगोन। दा स्टुडेन्टसफोरा मा खालामनांगोन होनदों मिनिमाम 55 मार्क्स मोननाय क्लास 7नि फाइनाल एग्जामाव 55 मार्क्स लाखिनो हानाय होनदों। आरो एसटिआ 5 मार्क्स लेस जागोन अब्ला 45 मार्क्स मोननो हानाय स्टुडेन्टफ्रासो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन होनदों। नाथाय बिनि ल'बा हानाय नङा। अर्थात सेकेन्ड डिभिजननि गाहायावबा हानाय नंला। ओमफ्राय नैबे मा होनदों मेन्टेल एबिलिटि टेस्टआ जाहैबाय 90 माल्टिपल चइस कुइसन जागोन होनदों। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय हानांगोन आरो हानायनि गेजेरावबो बाहाय मा दङ पार्सेन्टेज दङ। जायफोरा बेसेबां मोनगोन बेनि सोमोन्दै गाहायाव दंलांजोबो। ओमफ्राय गाहायाव नैबे स्कलास्टिक एप्टिटिउड टेस्टआबो दङ माल्टिपल चइस कुइसन। बेबो जाहैबाय 7 आरो 8नि थाखाय बेखौ लानाय जागोन होनदों। ओमफ्राय बाहाय गोजौनियाव दङमोन मेन्टेल एबिलिटियाव नोंथांमोना बाहाय फरायनानै नायबा नुनो मोनगोन। एनाल'जि, क्लासिफिकेसन, नाम्बारिकेल, ओमफ्राय सेरिस, पेटार्न, ओमफ्राय दङ पारसेपसन, हाइड एन्ड फिगार बेफोर दंजोबो। नोंथांमोना बेखौ फरायनानै नायजोबानो जाबाय। टाइमा जाहैगोन 90 मिनिट्स। चिल्ड्रेन उइथ डिसेबिलिटि उइल गिभेन एक्सट्रा टाइम। जायफोरा एसे नुनायाव बायदिसिना फिजिकेलि एसे दुरबल बिथांमोननि थाखाय 90 मिनिटनि बारा होनाय जागोन होनदों टाइमा। बे एग्जामखौ होखांनायनि उनावहायसो बैखौ मोननाय जागोन। दानिया बाहाय होनदों डिक्लारेसन अफ रिजाल्ट मोननाया जाहैबाय नोंथांमोना 40% मार्क्स मोननाय जानांगोन होनदों। नैबे एग्जाम जानाखि मोननै एग्जाम होनांगोन बाहाय 40% मार्क्स मोननांगोन। बेनिफ्राय एसटिआ 32% मोनबानो जागोन होनदों। नैबाहाय नोंथांमोना फरायबानो मोनबाय। गासिबो एखेयानो। नैबावबो 55% मार्क्स मोननांगोन होनदों मोनसे एग्जामाव। नाथाय 55 मोनाब्लाबो जागोन माबा मोनबाबो जागोन होनदों। एसटिआ 5% बा 50% मोनबानो जाबाय आरो। बेनिफ्राय डिसबार्समेन्ट अफ स्कलारशिप बाहाय दङ। नोंथांमोनहा बेखौ फरायलांजोबबानो जाबाय। माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दैबो नोंथांमोनहा लास्टाव मिथिनो मोनगोन। जोबोद बुरजा डिटेल्स दङ बाहाय नोंथांमोनहा फरायनांगोन। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लादो बाहाय आं सर्टलि खिन्थानानै होनो आखायाव लानाय जादों। बेयो 2017 आरो 18नि थाखाय थांखांबाय डिसेम्बर मासाव। नाथाय 18 आरो 19नि थाखाय जोंना डिसेम्बरनि सिगां बेखौ एडभार्टाइजआव होनाय जागोन। नोंथांमोना आं दहाय खिन्थानाय लिंकआव सानफ्रामबो हाबनानै नायबाय थाबानो मोनगोन। अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर बेहाय मार्चआव नायबानो नुनो मोनगोन। आरो दानो नोंथांमोनहा क्लिक खालामनानै नायबाय थाबा साबसिन जागोन होननानै आं सानो। मानो होनबा माला होगोन माला मागोन बेखौ जों मालाबाबो नायसनबाय थानो हाया बा आंनावबो कुइसन खालाम हरबाय थानो नाङा। नोंथांमोनहा होखानाय दंमोन माबे नेसनेल स्कलारशिप पर्टेल बेवहाय हाबैनानै दानि जानाखि स्टेप बे स्टेपजों थांनानै नोंथांमोनहा नायबाय थाबानो नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय ओरैजाय फारि फारि थांबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट बहननो नांगोन। एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट नांगोन। नोंसिनि पेरेन्टसनि इनकाम सार्टिफिकेट। बेनिफ्राय बेंकनि गेजेरजों फैसाखौ हरनाय जागोन। जायफ्रा पास जागोन क्वालिफाइड जागोन आरो बिथांमोना बेंकनि गेजेरजों SBI बेंकनि गेजेरजों मोननांगोन। SBI बेंकआव एकाउन्ट थानांगोन। मा जयेन्ट एकाउन्ट जानांगोन होनदों। बियो बिमा बिफा आरो स्टुडेन्टनि थाखाय। बेनिफ्राय पार मान्थ मोनफ्रोमबो मासाव 500 खरि हरबाय थानाय जागोन। टटेल बोसोराव 6,000 हरगोन आरो बियो नोंथांनि फरायनाय जोबजासिमाव गासै 1,50,000 बे रुपिसआ मोनहैनाय जागोन। टटेल गासै बेसेबां अब्ला नोंथांमोनहा बेखौ लानो हानाय जागोन। बिथांमोनहा न'खरा गरिब एबा जोंनियाथ' मा 1,50,000 न'खर खामायनो हायै न'खरानो फ्राय मेक्सिमाम 80% बर'फ्रानो 1,50,000 खामायनो हायै न'खर गामि ओनसोलाव दङ जोंनियाव। अब्ला बे स्किमखौ जोङो मिथियामोनबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनहा बेखौ डाउनलड खालामनानै फरायजोबनानै गोरों गोराफोरखौ नायहो। बेनिफ्राय एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोनहा सोलों। आरो जुदि एप्लाइ खालामनो रोङा नोंथांमोनहा अब्ला बाहाय नोंथांमोना मोननैसो गुबुन भिडिअनि लिंक मोननाय जागोन। आंनि डिसक्रिपसनावनो माबोरै एप्लाइ खालामो बेखौबो होनाय दङ। नाथाय आंनि नङा हिन्दीयै फोरमायनाय दङ। बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। मानो होनब्ला आंनि
साइटआव एप्लाइ खालामग्रा रावबो गैया, अदेबानि आंबो बेखौ एप्लाइ खालामनो हाला, मानो होनबा आं फरायखांबाय। ओंखायनो रियेलि एप्लाइ खालामनाय भिडिअखौसो नोंथांमोना नुनो मोनगोन। अब्ला सोरबा स्टुडेन्टनि सायाव मोनसे चेनेलाव एप्लाइ खालामनाय दङ, बेखौ नोंथांमोना लिंकनि गेजेरजों नुनो मोनगोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ। आरो बे साइटनि बेखौ बबेयाव मोनदों PDF फाइल एबा नोंथांनि जानाखि वेबसाइट बेखौबो नोंथांमोनहा बबेयाव फरायनो मोनदों सानोब्ला आं डिसक्रिपसनाव बेखौबो लिंक होनाय जागोन, नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, आं दा बाहाय नोंथांमोननो मा फोरमायनो आखायाव लादों नोंथांमोना थारैनो बुजिनो मोनबाय जानो हागौ। अब्ला नोंथांमोनहा आरो बुजिनो मोनाखै होनबा बे फाइल PDFखौ डाउनलड खालामनानै नायथार, फरायहोनो नायथार, गोरों गोराफोरनो होथार, ओमफ्राय नायनो आरो नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोननाय दंबा लाइक खालाम, मोजां मोनाखैबा डिसलाइक, आरो गुबुन गुबुन भिडिअ बिदिनो हेल्पफुल खालामनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ, आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। अब्लानो आंनि गोजोननाय थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।